खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव धोरोमनि बेले बेजे मोनसे आङो भिडिअ नुदों नोंथांमोननि गेजेराव आङो फोरमायगोन दा आं बेनि सायाव आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन नोंथांमोननो आं थन' होजोबगोन आं नोंथांमोना नोंथांमोननि खोमाजोंनो खोनासं भिडिअखौ नायनानै बाथ्राया जाहैबाय मा दिनै बाथौ धोरोमनि गेजेराव मोनसे दाङाबाजि सोमजिनो नागिरदों माने 16ता खुन्थिया 18ता खुन्थिया माने बोलि बाथौ आरो माने बिबार बाथौ होनदों बावहाय बे बिनानावा मोनसे गाबै फोरमायदों बिथांमोनखौ होखारदों दायना जुगुना होननानै बुंदों जादों होननानै जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव दिनैसिमबो मा दासिमबो धोरोमनि गेजेरावहाय बेफोरबायदि दाङाबाजिया जोबनाय नंला नामा मानि गेजेराव दिनै बेफोरबायदि खालामनानै दिनै बाथौ धोरोमखौ बरनाम खालामनाय आरोखि बोलि बाथौआनो जादों बिबार बाथौआनो जादों बिथांमोनाबो फुजिनानै इसोरखौ मोनगोन जायखि धोरोमाखौ फुजियाथों मानो बिथांमोना फुजिनानै इसोरखौ मोनगासिनो दं इसोरखौ मोननायखायनो दिनैसिम थांनानै थागासिनो दङ अब्ला दिनै सोर माखौ लानानै जोंनि गेजेराव मानो दाङाबाजि जाबाय थानो नागिरदों दिनै जोंनि गेजेरावहाय जेखौ फुजिनो होदों बेखौ फुजिखादोंसै जायहा मोजां मोननानै थांखायोखा बाहाय जोङो सोरखौबा बिदि माने होखारलायनांगौ मानांगौनि गोनांथि गैया होननानै आं सानो आंनि मोन्दांथिबा दिनै दुलाराय मुलुगाव नाहर जों जुदि बेफोरबायदि जाबाय थायोबा जोंनि गेजेराव गोरलैसो मोनगोन आरो जोंनि मानसिफ्रा दुखु मोननानै गुबुन धोरोम लालायनाय थासारियाबो जोंनि गेजेराव सोमजिगोन गतिके जोंनि मानसिफ्रा मानो बुजिया आरो बिथांमोनखौ न' दाउट जेनेबा सोर थांदों मोनायाव थांनानै बेखौ होखारहैनाय मानाय बेफोरथ' जानो नाङा ना धोरोमखौ लानानै दाङाबाजिया जोंनि गेजेराव मानो दासिमबो सोलिबाय थादों धोरोमा दङ धोरोमखौ जायखौ फुजिदों बिथांमोना दिनै धोरोमखौ मोननायखायनो थांनानै दङ ना बिथांमोना जुदि धोरोम गैयाब्ला बिथांमोना जुदि माबा मोनसे गैयाबा दिनैसिम मानो थांना थादों थांनानै थायाखै जानांगौ बिथांमोना गतिके दिनै सोरबाया जेनेबा फाख्रि बिफांखौ खुलुमनानै बे इसोरखौ मोनदों सोरबा दिनै अन्थाइ थाइसे दोननानै बेखौ खुलुमनानै बे इसोरखौ मोनदों सोरबाया दिनै फट' मुसुखा फुजिनानै बे इसोरखौ मोनदों सोरबा हम जैग' होनानैबो जेनेबा इसोरखौ मोनदों जेखुनु जायाथों मानो जायहा जे गोसो जों खुलुमथोंसै दा जोंनि बर' हारिनि गेजेरावसो धोरोमखौ लानानै बेफोरबायदि दाङाबाजि जानो जों गावजों गाव नाख्रेबलायनाय मानाय बैखौ खालामनाय बे बारा समायना नंथ'ला दा गतिके आंनिफ्राय खावलायनो नागिरदों आङो जेन' बिदि जाया आं बिराद बिदिखौ थासारिखौ नुबा बिराद गुलाय गुजायखौ नुबा आं बिराद दुखु मोनो गोरबो बिखा गाबखाङो आंहा जोंनि बर' हारिफोरनि गेजेराव दिनैसिमबो साननाय हनायफ्रा इसेबां गुवार लेभेलाव दिनैसिमबो फैयाखै जोंनि मानसिफ्रा दासिमबो खोमसि फोथायनाय गोथै फोथायनाया दिनैसिमबो दंगासिनो दङ बेफोरखौ लानानै नोंगौ जोङो हारि हिसाबै जोंनि हारिया माने बाथौ धोरोमनि हिसाबै जों बाथौ धोरोम जानांगौ होननानै जों मिथिगौ बर'आ जोनोम जानायनिफ्राय जों मिथिगौ जे बाथौ धोरोमानोमोन बोलि बाथौ होननानै जों बयबो मिथिखागौ नाथाय दिनैनि तारिखाव नों बेफोरबायदि होननानै जोङो क्लेसिं खालामनो हाया दिनैनि मुगायाव नों मालाय जाय गोसो बेबो धोरोमखौ लाखागोनखा बेखौ जों मानो बुंनांगौ दं आरो दिनैनि तारिखावसो माने 16ता खुन्थिया 18ता खुन्थिया मा जाना फैदों मानि थाखाय बेफोरबायदि जानांगौ जाखो दुखुनांथाव बाथ्रा बेफोरो फैदो लोगोफोर आं बारा बुंबाय थाला फेकनो नोंथांमोनानो नोंथांमोननि खोमाजों खोनासंदो आं नंखायखौ बुंदों थारखौ बुंदों धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्ट-सापरि सरमनबारिनो आसलथे माबायदि जाथाय जादों जोंहा 16 खुन्थिया बोलि फुजा होयो ओमफ्राय रायजोफोराहाय 16 खुन्थिया 18 खुन्थियानि होनो होदो आरो बिबार ओमफ्राय दा जोंहा इमान हथारै मानिनो हाया आरो जों बोलिखौनो लागोन 16 खुन्थियानिखौनो ओमफ्राय रायजोफोरा जबरदस्तियै 18 खुन्थियानि बिबार होनो होदो आरो धर्मआ बिबारबो दं बोलिबो दं बिसोरनाबो 18 खुन्थियानियाबो बिबारबो बोलिबो होयो आरो ओमफ्राय जोंनिया 16 खुन्थियानि बोलिल' आरो ओमफ्राय जोंखौ दा बोलिल'खौ होनो होआ गावसोरनि बायदि होनो होदो आरो दा मा आसा खालामदों दा आं रायजोफोरनिफ्राय एसे मदद लुबैदों आरो जेनेबा बोलि आफादनिफ्राय एसे मदद लुबैदों नोंसोरना बोलि बाथौआनो दङ बोलि बाथौआनो दङ फुजा आरि होनो नागिरब्ला फुजाबो होनो होआ बिदिनो फुजा होनो नागिरबा बोलि बाथौखौ दायना अजा जेनेबा दायना अजा सोलोंनाय मानाय बिदि होनो ओमफ्राय आरो बिसोरो बिदिनो मिटिंफोर जायो हरावसो मिटिं जायो ओमफ्राय दाख्लैबो मिटिं जादोंमोन ओमफ्राय मिटिङावबो 16 खुन्थियाखौ होनो होआखै 18 खुन्थियाखौल' होनो होदों बेनि बेलायाव आयेननि माबाफोर राहाफोर लादोंमोन नामा रायज्लायदोंमोन आयेननि राहा लादोंमोन थानायाव थांदोंमोन थानानि मानसिफोरा माबानि बेलटि अफिसाव खबर होदों खबर होनानै मिटिं जालायनाय जादोंमोन ओमफ्राय बिसोरबो रायजोजों ज' बिदिनो मिटिं जालायनानै होमबाबो बिसोरबो 18 खुन्थियाखौनो लानो होदों आरो 18 खुन्थियाखौबो दा बोलि होनो होदों बोसोरथाम ओमफ्राय बेनि उनाव बिबार होनांगौ आरो ओमफ्राय जों बिदिखौ मानिनो हाया आरो
ओरैनो जोंना बिथांमोना नोंथांमोनखौ बुहुद नारसिनो नामा? नारसिनो दाख्लैबो बिदिनो हानि माबायाव जोंनाव फैनानै मोनायावल' फैयो न' बुसिनानै होखारहरनायनि बिदि बुंदों आरो दायना अजा होखारहरनांगौ मानांगौ न'नि बे गामिनिफ्राय बिदि होननानै माबा होनफैदों आरो मोनायाव बयकट खालामनानै दोनदों नामा? औ बैकट खालामदों हाबनो मोना रावबो लामायाव साइनबर्ड दोना दोनदों जायनो हाबैनि 5,000 फाइन होनांगौ जाहैदों रायजोफोरनो। माबायदि सलुसन खालामजानो लुबैयो दा? आङो जोंनि बोलि आफादनिफ्राय एसे मदद लुगैदों आरो जाहाथे बोलि आफादा जोंखौ एसे मदद खालामगोन। बोलि आफाद माने गुदि बाथौ? गुदि बाथौ सल्ल' खुन्थियानि बाथौ बोलि आफादनि मदद खालामजानो लुबैदों आरो। सिगांफ्राव न'खरनि जानानै बिथांमोननो खोन्थादोंना खोन्थायाखैमोन जेंनाखौ खोन्थादोंमोन रायजोआव मिटिं जालायखानायमोन ओमफ्राय मिटिं जालायनायाव बिसोरबो होनदोंमोन बोसोरथामल' लानो हागोन होनदोंमोन बोसोरथामखौ मानिदोंमोन जोंबो बोसोरथामखौनो सल्ल' खुन्थियाखौ लानोसै होननानै मानिदोंमोन गेजेर खन्द'आव बिसोरो मा उल्था फाल्था खालामफिनगोन मिथिया बोसोरथामखौनो लाजोबनो होदिया फुरा दावराव दावसि जाबाय आरो। न'खराव थांनानै नोंथांनि न'खराव थांनानै बिथांमोना माबा मोनसे खालामहैबाय दावराव खालामहैदों गेजेर गेजेर लानो होआखै आरो। गामिया मा गामिनि? सिमेन्ट सापरि सारमोनबारि। दाख्लैहाय फार्स्ट मिटिं जाजेननायावबो आइल' हारसिंमोन आफा गैयामोन हिनजाव मानसि हारसिङाव हरनि 7टा 8टायाव बिसोरो मिटिं खालामनानै बिदिनो एसे दावराव दावसि जादों बुलायनाय जादों आरो दाख्लैबो सेकेन्डआव बिसोरो जोंनि न'आव बिदिनो मोनायावसो फैयो सानाव फैया बिसोरो मोनायाव बिदिनो फैलायबाय फैनानै होखारदो न' बुसिनानै होखारहरनोसै मानोसै दायना अजा बिदि होनफैदो आरो हा फाननो मोना ओंखारलां होनदोंमोन दाख्लैबाव। माने हाखौबो फाननो मोना? हाखौबो फाननो मोना माने डाइरेक्ट ओंखारलांनांगौ गावसोर न' बुसिना ओंखारहरसिगोन आरो माने दायना अजा आरो माने इ सल्ल' खुन्थियानिया औ जोंखौ होखारो आरो। ओंखारग्रा मानसिया माबायदि थाबनि माबायदि आखुनि जानो हागौ? सिनायो गामिनिनो नामखौ बुंथ'ला गामिनि मानसिफोर गोख्रों आयेन लाजानो लुबैदों थाबैनो जाहाथे जोंबो न'आव सान्थियै थानो हानायनि थाखाय। जोंथ' दा न'खराव सान्थियैबो थानो होना आं दिनै बिदि होदों दा आइमोनखौबा मा खालामगोन आंथ' न'आव गैयाना आं चिराङावसो दङ। जोंनि न'खरखौ बोसोरथाम जासिगोन नामा बे एबारजों बोसोरथाम जासिगोन। फार्स्ट मिटिं जाजेननायावबो आइल' हारसिंमोन आफा गैयामोन हिनजाव मानसि हारसिङाव हरनि 7टा 8टायाव बिसोरो मिटिं खालामनानै बिदिनो एसे दावराव दावसि जादों बुलायनाय जादों आरो दाख्लैबो सेकेन्डआव बिसोरो जोंनि न'आव बिदिनो मोनायावसो फैयो सानाव फैया बिसोरो मोनायाव बिदिनो फैलायबाय फैनानै होखारदो न' बुसिनानै होखारहरनोसै मानोसै दायना अजा बिदि होनफैदो आरो हा फाननो मोना ओंखारलां होनदोंमोन दाख्लैबाव। माने हाखौबो फाननो मोना? हाखौबो फाननो मोना माने डाइरेक्ट ओंखारलांनांगौ गावसोर न' बुसिना ओंखारहरसिगोन आरो माने दायना अजा आरो माने इ सल्ल' खुन्थियानिया औ जोंखौ होखारो आरो। ओंखारग्रा मानसिया माबायदि थाबनि माबायदि आखुनि जानो हागौ? सिनायो गामिनिनो नामखौ बुंथ'ला गामिनि मानसिफोर सानैसो दङ। बेनि गेजेराव नोंथांनि न'खराव फैनानै नोंथांमोनखौ बेबायदि हारास्ति खालामफैग्राखौ सोरखौबा सिनायो नामा? सिनायो गामिनि गोजा नामखौ होनाबाबो जागोन नामा? बे हिसाबै गौथुम आरो लोगोसे प्रसासन आरो सरकारखौ मा राहा लाजानो लुबैयो जिथु अयनायथासार नोंथांखौ खालामदों? गोख्रों आयेन लाजानो लुबैदों थाबैनो जाहाथे जोंबो न'आव सान्थियै थानो हानायनि थाखाय। जोंथ' दा न'खराव सान्थियैबो थानो होना आं दिनै बिदि होदों दा आइमोनखौबा मा खालामगोन आंथ' न'आव गैयाना आं चिराङावसो दङ। बेसेबांनिफ्राय नोंथांनि न'खरखौ बेबायदि नासयबोनाय? जोंनि न'खरखौ बोसोरथाम जासिगोन नामा बे एबारजों